हाय लोगोफोर बे मोनाबिलि समजों लोगोसे आं बयखौबो नोंथांमोनखौ बरायहरबाय। आं दासो गालामालाव थांनो नागिरदों। जोबस्रांजोब्बाय नालाय मास जोबनायजों जिनिसाबो जोबस्रांजोबो मास मोनसेनि लाबोबाय नालाय। बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर। देखायलांसै आं जोंनि क'क्राझार टाउनखौ। सिबाय जोंहा मोनालायबाय गालामालाव थांसै रिक्सा गाखोनोसै। नैबेखौ नुलोबसा रिक्सा गाखोबाय थांनोसै स' जोङो गालामाल हलसेलाव थांगोन। सनिबारखौ नाथायबा दंना गैयाथाय गालामालाबा सलिटार रिफाइंड दे एकटा रिफाइंड दे। हाँ थाव लागोबाय रिफाइंड थाव सेनि 10 केजि दे आरो साबुन दे सानखरा साबुन दे दुई सेट निसेटा ओमफ्राय थावा 10 लिटारानो जाबाय बैजों मोनथाम बिहरबोबाय आं थावखौ आरो बासन माजा बाथिटा पातान्जलिटा दे हाल'टा गालामालाव लागासिनो जोङो गासिबो मोनजोबो हलसेलाव मोनो आरोखि थाइसे थाइनै खम जायो एसे लालांसै जों बिदिनो लोगोफोर लाहोलांबाय आं भिनिगार थिनिगारनो दालि लाबाय थावखौ 9टा 10टा बै माबाजों थावखौ लानोसै मैगी दे मैगी 6टा टाटा मिल्क सेवाय औ 3 पेकेट di sana simpul di sana simpul kita ikan apa barang lam deh sih barang lam deh kalau nanti kita sana kerja lagi ya akan jadi mau enggak kau dulu sih kau kisah kelas sih kau mana aku selabak mana ya akan jadi selabak ya mà bây giờ lại mày đúng không ơi sao ta sao là cứ bay thăng xí ayo mày đúng đây đúng ayo buru deh bakal bodon dengar itu setelah bazaran ini mizang saja kadang malah tapi di bay dari mana kayak banyak kayak ini Sudah. थावखौ लानोसै फिनबायहाय लोगोफोर खोमसि खोमलाव भिडिअखौनो मोजां नुवासै आं दा बिनिखायनो एसे फोरमायनो सानदों नोंथांमोननि गेजेराव नांगौ लाबोबाय मास मोनसेल' खुनुरुखुम थाङो आरोखि खरसा दा जोङो लाबोलायबाय मास मोनसेनि आं देखायनोसै मा लाबोदों नै लोगोफोर आङो थावखौ एसेल' मोनबोबाय माबाखौ पातान्जलिया मोनसे थैगोनहाय ओमफ्राय मुलियाव मासेल' नांगौ थायो जारला संसारसो नै बेखौ जायोबाबा एलमन्ड मा होनो सापात काश्मीरी चिली पाउडार माने लाबोखाबाय आङो नांगौ नालाय आंहा आसामाव फैयो नालाय ओंखायनो बेखौ हिमालया मास्टार अइलखौ सान्दांगायावसो लखबजोबथारबायहां थावा 800नि बारा जागोन दाम जाजोब्बायना बुस्थुफ्रा गासिबो जानो हालाहाय सोलिनो हाला आंनि बे सेवायखौसो गोथाव मोनथारो सेवायखौ गोथाव माबाजों किसमिस काजु बादाम गाइखेर होनानै थ' हामबायसै भिडिअखौ नायनो थाखाय दिनैनि थाखाय एसेनोसै आसा खालामो नोंथांमोनहा मोजां मोनदों होननानै जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामलांनो दाबाव गोजोनथोंसै।